Hello लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडिअ स' नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायहरफिनलायबाय स' दिनै जों सावरायगोन आबहावा डेट मिन्स इनभाइरनमेन्टनि सायाव स' बे भिडिअआ मोनसे सेफ्टिनि थाखायसो जागोन आरोना जोंनि वर्ल्डनि थाखाय मोनसे हेल्पफुल भिडिअ जागोन गाइस नोंथांमोना मोजाङै जोबजासिम खोनासंलां आरो नायलांबानो जाबाय एक्चुअली जोङो थारैनो जों बुंनो थाङोब्ला जों माने सुबुं माहारिनि गोजोननाया मिथिंगा एबा इनभाइरनमेन्ट डेट मिन्स आबहावानि थाखायसो जायो आरोना बिकज जों आबहावा नङाब्ला जों माबोरै थांनानै थानो हानो जों इनभाइरनमेन्टआ जुदि जोंना मोजां नङाब्ला जों माबोरै थांनानै थानो हानो स' बेफोरबायदिनो जों भिडिअखौ स्टार्टिं खालामनि फैदो एक्चुअली जोङो थारैनो बुंनो थाङोब्ला जोंनि इनभाइरनमेन्टआ जोंनि थाखाय जोबोद सेफ्टि आरो जोबोद गोनांथि स' बेफोरबायदिनो जोङो इनभाइरनमेन्टखौ गोबां नाजानायनि गेजेरजों जोङो मोजाङै लाखिबाय थानो नाजानांगौ आरो इनभाइरनमेन्ट डेट मिन्स जों वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ मोनफ्रोमबो बोसोराव सेलेब्रेट खालामो 5 जुनाव डेट मिन्स थांखांबाय बेखौ सेलेब्रेट खालामनाया स' बेफोरबायदि सेलेब्रेट खालामनायनि गेजेरजों आरो एवारनेस होनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव जोङो मोनसे सांग्रांथि लाबोनो हायो जों सुबुं समाजनि गेजेराव गिदिर टाउन गायसंनायनि जाहोनाव जोंनि इनभाइरनमेन्टआ सोलायबोनो हमदों आरो मिथिंगाया जोंनो सानफ्रोमबोनि थांना थानायनि राहाखौ होगासिनो दङ जाहोनाव दिनैनि समाव जों गोबां प्रब्लेम्सफोरा नुजाथिबाय लाइक एग्जाम्पल हिसाबै जों बुंनो हायो पलिउसन ग्लबेल वार्मिं फरेस्टफोरा जोबस्रांलांनो हमबाय आरो लोगोसे गोबां फरेस्टफोरानो खायफा फरेस्टफोरा अर जोंनायनि मोनसे खायफा फरेस्टफोरा अर जोंलांनोबो हमदों स' बेफोरबायदि जादों जोंनि गेजेराव जों इनभाइरनमेन्टखौ जों सेफ्टि लाखिनो रोङिनि जाहोनाव बेफोरबायदि जादों मिथिंगाखौ माने जों गाज्रि खालामनाय डेट मिन्स आबहावाखौ गाज्रि खालामनाय डेट मिन्स इनभाइरनमेन्टखौ गाज्रि खालामनाया जों सुबुं समाजखौ बा सुबुं माहारिखौसो गाज्रि खालामनाय जागासिनो बिकज मानोना जों मिथिंगा गैयाब्ला जों सुबुं माहारिया बोरै थांनानै थागोन नङा होमबा 1972 मायथाइनि 5 जुनआव वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौ फार्स्टै सेलेब्रेट खालामग्रोजेनदोंमोन इनभाइरनमेन्टनि महरा मोनफ्रोमबो बोसोराव आलादा महर लायो डेट मिन्स मोनफ्रोमबो बोसोराव एखे थाया डेट मिन्स सोलायबाय थायो बेनिखायनो बे समा जों मिथिंगाखौ बा इनभाइरनमेन्टखौ गोदानै दाफामफिननायनि सम डेट मिन्स जों रिसाइकेल खालामफिननायनि सम डेट मिन्स जों सेफ्टि लाखिनाय जों बोरै सेफ खालामनानै जोंनि इनभाइरनमेन्टखौ मोजांनि सायाव मोजां लाखिनो हायो बेखौ माने एवारनेस होनायनि सम आरो जों बेखौ बाहायनायनि सम स' थेंक इउ स' माच जाय बिथांमोना जोबजासिम नायबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय गोजोन्थों टेक केयार